हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बर' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे गुड निउज शेयार खालामनो लानानै फैदों लोगोफोर नोंथांमोनजों मोनसे स्किमनि बागै सावरायनो फैदों आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे जा स्किम ओंखारदोंना लोगोफोर बे स्किमा जाहैबाय फाइनान्शियेल एसिस्टेन्ट हिसाबै लोगोफोर 2 लाख रांनि जेनेबा नोंथांमोननि थाखाय 2 लाख एबा इयुथफोरनि थाखाय आरोना बियो 2 लाख रां नाथाय आरो बे 2 लाख रांखौ साबैसेनो होननानै बुङोब्ला 2 लाख माने बेनिफिसारिसफोरनो 2 लाख रां आरोना बेनिफिसारिसफोरनो 2 लाख आरो सासे खरै 2 लाख राङै आरोना बेनि मोनसे मिशन खालामदों ना होमबा मुख्यमन्त्री मानो आत्मनिर्भर असम आरो बे स्किमनि नामा जाहैबाय आत्मनिर्भर असमनि बे स्किमनि नाम आरोना लोगोफोर दायो जाहैबाय फाइनान्शियेल एसिस्टेन्ट हिसाबै ओमफ्राय बेखौ जोङो मोननो हागोन नामा 23 निफ्राय 24 बेहाय बिसिमाव मोनसे माने 1L आरोना बेयो ओमफ्राय बेनिफ्राय 24 निफ्राय 25 सिमाव 1L बे मोनसे 1L आरोना ओमफ्राय टटेल 2L जोङो मोननो हागोन आरोना बेनिफ्राय अर्गानाइजेसन हिसाबै होनना बुङोब्ला बे आसाम गभर्नमेन्टनि मोनसे स्किम आरोना बेनिफ्राय बेहाय नायखादों न' अफ बेनिफिसारिस 2 लाख बेनिफिसारिसनो बेहाय बेनिफिसारिसफ्रानो 2 लाखखा बेनिफ्राय फाइनान्शियेल एसिस्टेन्ट हिसाबै 2 लाख रुपिस आरोना ओमफ्राय डेट अफ लान्चआ जाहैबाय 2023 निनो नैबे 23 सेप्टेम्बरनिफ्राय बियो अनलाइन एप्लाइ जागोन लोगोफोर अनलाइन प्रसेस बियो अनलाइन दायो बियो अनलाइन प्रसेस होननानै बुंदों लोगोफोर जेब्ला नोंथांमोना 2023 नि नैबे बोसोरनि सेप्टेम्बर 23 डेट जायो अब्ला नोंथांमोना नैबे आत्मनिर्भर स्किम बेनि डिटेल्स एबा बेनि वेबसाइटनि सिङाव नोंथांमोना हाबनानै बेनि अनलाइनखौ नायनो हागोन आरो जेब्ला आपडेट होयो अब्ला नोंथांमोना आंबो भिडिअ खालामनानै बे चेनेलनि गेजेरजों फोसावगोन बेनिखायनो नोंथांमोना बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ मोनबाय थानो थाखाय माय बर' टेक चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार खालाम आरो लोगोफोर नोंथाङाबो जेन नोंथांनि लोगोखौ मदद होनो हानाय बायदि अब्ला दायो जों मा नायगोन बिनि लास्ट डेटखौ बेहाय होनाय जाथ'वाखै एबा डिक्लेयार खालामनाय जाथ'वाखै बिनि मेन फर्म बेखौ जोङो नायगोन लोगोफोर अब्ला जोङो नायनोसै बाहाय जों नुनो मोनदों बेखौ मा होनना बुंदों 12 थारिख सेप्टेम्बर 12 थारिख खालि मोनसे आसाम केबिनेटआव सावरायनानै बेखौ पास खालामनाय जादों बेयो सिगांनि मा होनो CM सर्बानन्द सन'वाल बिथाङा 2020 आव बेखौ लन्च खालामखानाय जादोंमोन आरोना लोगोफोर दायो बेखौ जाहैबाय जोङो नायनो हायो नुनो मोनबाय जों सिगाङाव दा बावैसो जों नायलांखादों नै जों बेनि सोमोन्दै 1 लाख टटेल 2 लाख जों मोनगोन होननानै बुंदों जाय नोंथांमोना अनलाइन एप्लाइनि गेजेरजों सर्ट लिस्टआव गाखोयो नाथाय बेनि गेजेराव मोनसे एलिजिबिलिटि क्राइटेरिया थागोन लोगोफोर बेहाय एलिजिबिलिटि माने क्राइटेरिया थागोन नाथाय बेखौ बेहाय मेनसन खालामथ'वाखै उनाव बेनि सोमोन्दै आपडेट जागोन लोगोफोर आपडेट फैगोन नटिफिकेसन फैबावगोन माखासे बबेबा क्वालिफिकेसननिफ्रायल' बेखौ लानाय जानोबो हागौ नाथाय दायो जेबो बेनि आपडेट गैथ'वा लोगोफोर बेनि आपडेट मोनबा आं नोंथांमोननि भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन अब्ला जोङो बेनि सोमोन्दै जोङो नायबावनो गोनां नायदो जोङो बेखौ 2 लाख मोनखांनायनि उनाव जों बेखौ मा खालामनो जों बेखौ गथायै सुख'फिननांगौ ना सुख'फिननाङा ना सुद होनांगौ बेनि सोमोन्दै जों बेखौ नायबावगोन लोगोफोर दायो जों बेहाय नायदो जोङो गाहायाव नै बेहाय नायदो लोगोफोर बेहाय जों नायनानै मोननो हायो दि फाइनान्शियेल एसिस्टेन्ट हिसाबै मा होनना बुंदों कम्बाइनेसन अफ गभर्नमेन्ट ग्रेन्ट प्लास इन्टारेस्ट फ्रि माने फ्रि अफ इन्टारेस्ट नोंथांमोना सुद होआलासिनो जा नोंथांमोना 2 लाख रां मोनगोन ना एसिस्टेन्ट हिसाबै फाइनान्शियेल एसिस्टेन्ट हिसाबै नोंथांमोना बे रांखौल' गथायै सुख'फिननांगोननो फ्रि अफ इन्टारेस्ट माने मुलाम्फा होनाङा जासे सुद मुलाम्फा नोंथाङा गभर्नमेन्टनो होनाङा जासे बेखौ फ्रियावनो 2 लाखखौल' नोंथाङा गथायै सुख'फिननांगोन आफ्टार 5 इयार्सनि उनाव नोंथाङा सुख'फिननांगोननो लोगोफोर अब्ला जों बेनि गेजेरजों गोबां खामानि मावनो हायो नङा होमबा लोगोफोर बिजनेसफोर एबा माबा मोनसे गावनि थाखाय जोङो खामानि मावनो हायो ओमफ्राय बेजों लोगोसे जोंहा मा मुलाम्फा दंबावो नायदो मोनसे इमप्लिमेन्टेसन नैबे नटिसाव जों नायनो हायो बेहाय जाय नोंथाङा सेलेक्टेड जागोन ना बेनिफिसारि हिसाबै एबा नोंथाङा सर्ट लिस्टआव गाखोगोन नोंथाङा 1 मान्थनि थाखाय ट्रेनिं मोनसे मोनगोन मोनसे स्किल्स ट्रेनिं बेयो माखासे जब एबा खामानिनि थाखाय नोंथांखौ स्किल्स हिसाबै ट्रेनिं होगोन लोगोफोर ओमफ्राय बिनि गेजेरावनो नोंथाङा मा मोनगोन 10,000 मासाव नोंथाङा मा होनो बेखौ पे स्केल हिसाबै नोंथाङा
दरमाहा हिसाबै नोंथाङा 10,000 मोननो हाबावगोन आरोबाव। अब्ला लोगोफोर जोङो मिथिनो हाबाय बे भिडिअनि गेजेरजों। अब्ला नोंथांमोनहा बुजिबायदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा हाजासे शेयार खालाम आरो लोगोफोरनो नोंथाङाबो साबस्क्राइब खालाम जेन बे भिडिअनि गेजेरजों मोजां मोजां नटिफिकेसन मोननो हायो। जोङो सावरायखाबाय जे 23 सेप्तेम्बरनिफ्राय बियो अनलाइन एप्लाइ जागोन आरो बिनि लास्ट डेट जेबो आपडेट होथ'वाखै आरो एलिजिबिलिटि क्राइटेरिया एप्लाइ खालामनो हानायनि बेनि जेबो आपडेट गैथ'वा, उनाव मोनगोन लोगोफोर। अब्ला लोगोफोर भिडिअ बेखिनियानोसैमोन। लोगोफोर बाय बाय।